दा गोजोननाय मोनदों आं भारतीय जनता पार्टी 12 नं सालाकाटि समष्टिनिफ्राय दिनै नमिनेशन होबाय गोसोआव मोजां मोनदों आवगोलावबो 2020 आव खनसे होखांदोंमोन नाथाय बेहाय देरहानो हायाखै आं एबार जोंना मोजां जोंनि सालाकाटि समष्टिया भारतीय जनता पार्टीनि वार्कारफ्राबो मोजाङै मावगासिनो दङ आरो बेहाय जों देरहागोना खातां आरो 22 बोसोर देरहासार बसुमतारीनि कब्जायाव दङ माबायदि उद्धार खालामगोन बिथांनिफ्राय बेहाय साब्रै ना साबा होनदों दिनै आं नमिनेशन होनायखौ दा साब्रैनि गेजेराव बा साबानि गेजेराव बेहायथ' गाबागाव पार्टिया मावगासिनो दं समष्टियाव किन्तु आं सानो आरो भारतीय जनता पार्टीयानो देरहागोन आरो जोंनि वार्कारफ्राबो सान हर बेहायनो मावगासिनो दङ बै सोरबा UPPL बा सोरबा BPF बा सोरबा कंग्रेसआ बाहाय देरहानायनि आसायानो गैया गाहायै बेहाय UPPL निबो दङ जिहेतु MLA बिथां लरेन्स इस्लारि आरो देरहासार बिथाङाबो बेहाय MCLA खा माबायदि गोब्राब जागोन नोंथांनि थाखाय बे आं सानो जोंथ' आवगोलनिफ्रायनो मावगासिनो दं नालाय 2020 निफ्रायनो माने बेहाय BJPया माने भारतीय जनता पार्टीया माने कब्जा खालामनानै दंखायो जों बै समाव देरहानो हायाखैब्लाबो किन्तु जोङो दा BJP हिसाबै बेहाय मोजां जोंना फिल्डआ आरो जों बेहाय देरहाथारगोना बे खाताङानो आरो बेसेबांसो भट मोनगोन नोंथां बेहाय जोङो दाथ' बुंसोनो हाया थेवब्लाबो अनुमान खालामनो हायो जोङो 18,000 खौ जों देरहानो हागोन 18,000 नि भटआव जों देरहानो हागोन थारैनो रायजोफ्रा नोंथांनो भट होगोन होननानै नोंथाङा रोखा ना औ रोखा बे रायजोनि गेजेराव थांनानै जों मिथिनो मोनदों जोंथ' गामि थाङो न'खर थांनानै बयखौबो माने जोंनि आसनियानो खिन्थायो आरो जों बेहाय देरहागोन आरो महिलाफ्रा बहुत माने बिराद मोजां मोनो भारतीय जनता पार्टीखौ मानो होनोबा जोङो गामि सिं न'खर जों आसनि होबाय जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो नरेन्द्र मदि जिनि बिथांनि माखासे आसनिफोरखौ लानानै जोङो बेहाय थांनानै जों मोजां मोनसे माबा मोनो आरोखि जायगायाव थांनानै बयबो जोंखौ बरायो आरो भारतीय जनता पार्टीखौ बयबो माने मान होनानै देरहागोन होननानै आं आसा दङ फार्स्ट पजिशनाव बबे मोनसे दोलोआ थागोन सानो नोंथाङा फार्स्ट पजिशनथ' BJPयानो थागोन बेनो